खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि दिनैनि रादाबाव आं रमेन बरा नोंथांखौ बरायबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ एसिएस उथ्रिसार जानो हानाय कृतिका बसुमतारीखौ बरायदों। आसाम हादोरसानि गुबुन गुबुन जिल्लाफोराव फैगौ 5 डिसेम्बराव बन्द फोसावदों। बिटिएडिनि बेन्दोङाव थानाय बाक्सा ओनसोलनि साहा मैदेरा गाग्लोबदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय दाहालापारा गामियाव गामियारि बाथौ फुजा फालिदों। इजराइलाव सासे उदालगुरिनि आइजो जिउ गोमादों। केरेला हादोरसायाव 3 NDABS जों सोमोन्दो थानाय असमिया लाइमोन हमजादों। जों ट्राइबेल सुबुंफोरखौ अरायबो नेवसिदों होनना आसामनि मिस्टार इउनिभार्स गलाब्राबाआ दुखु फोरमायदों। भटार्स पार्टी इन्टारनेशनेलआ फैगौ MP इलेक्शननि थाखाय 200 रां खांदों होननानै ससियेल मिडियानिफ्राय मिन्थिनो मोननाय जादों। थांनाय 29 नभेम्बराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बागानपारा होननाय मोनसे गामियाव PJACBM नि दखरा आफाद दाफुंनाय जादों होननानै खौराङाव मिन्थिनो मोननाय जादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बासबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि कुंगा जिथि बोसोरसालिया जुथुमानि गेवलां मेलाव थरायना कृतिका बसुमतारीखौ गांसे मान बिलाइजों बरायनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। कृतिका बसुमतारीया बासबारि ओनसोलनि पास्टिबारि गामिनि रुंसारि प्रियनाथ बसुमतारी आरो बैसागि नार्जारिनि अनजालि फिसाजो। बिथाङा थांनाय 16 अक्ट'आव फोसावनाय 2018 इं मायथाइनि आसाम पाब्लिक सार्भिस कमिसनजों खुंजानाय एसिएस आनजादाव 78 फारिलाइयाव उथ्रिसार जानो हादोंमोन। मख'जाथावदि बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि बिथाङा बाहागो लानानै बिबुंथिनि गेजेरजों सोलिबाय थानाय जांख्रिथायनि सोमोन्दै गुवारै फोरमायलाङो। थांनाय 28 नभेम्बर खालारखालि बाक्सा ओनसोलनि साहा मैदेरनि गाग्लोबनायाव गोबां सुबुंफोरनि बायदि खहा जानायजों लोगोसे गोबां मानसिया जिउबो खोमानानै लानांबाय होननानै खौराङाव मोन्थिनो मोननाय जादों। आसाम सोरखारनि पुलिसा जाथाय जाना थांनायनि उनाव खौरां लानो फैयो होननानै मोन्थिना मोननाय जादों, नाथाय मैदेरखौ होबथानायनि जेबो मावनाय नुवाखै होननानै खौराङाव मोन्थिनो मोननाय जादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय दाहालापारा गामियाव गामियारि बाथौ फुजा फालिदों। थांनाय 30 नभेम्बर खालारखालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय दाहालापारा गामियाव गामियारि बाथौ फुजा फालिदों होननानै मोन्थिनो मोननाय जादों। मोन्थिनो मोननाय बादिब्ला फुंनि 10 रिंगायाव गुदि बाथौ धोरोम आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जालाङो। फिरफिलाखौ बिरहोनाया दाहालापारा समाज आफादनि गाहाय आफादगिरि आरो नेहाथारिनि बानजायनायाव जानानै थाङो होननानै मिथिनो मोननाय जादों। रायजो राजा नोंथांमोन, सिगां आं गामि समाजनि जानानै नोंथांमोननिसिम बे हाबाफारिखौ जाफुंहोयो। दा जोङो लोगो फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ जोङो बिरहोनो आखायाव लानो। आसाम हादोरसानि गुबुन गुबुन जिल्लाफोराव फैगौ 5 डिसेम्बराव बन्द फोसावदों। हादोरसा सरकारनि जेनेरेल एडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेन्ट GAD एबा बिफाना फैगौ 5 डिसेम्बराव खुंजानो गोनां पन्चायतनि बिसायख'थिखौ नोजोर होनानै हादोरसाफोरनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव बन्द फोसावदों होननानै खौराङाव मिन्थिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला तिनिसुकिया, शिवसागर, सराइदेव, जरहाट, माजुलि, गलाघाट, नगाव, धेमाजि, लखिमपुर, बिश्वनाथ, सनितपुर, दरं, मरिगाव, कामरुप मेट्र' आरो कामरुप जिल्लाफोरनि मोनफ्रोमबो सरकारि आरो सरकारि नङै फसंथान, सोलोंथाइ फसंथान, बेंक आरो फालांगिनि फसंथानफोरा बन्द थाजोबगोन होननानै सुलुङाव मोन्थिनो मोननाय जादों। पाब्लिक ट्रेन्सपर्ट एबा थांलाय फैलाय गारि मटरफोरा बन्द जानाय नङा होननानै मिथिनो मोनबावनाय जायो। इजराइलाव सासे उदालगुरिनि आइजो जिउ गोमादों होननानै मिन्थिनो मोननाय जादों। आइजोनि मुङा नेहा शर्मा होननानै सिनायथि मोनदोंब्लाबो आइजोनि नखरनि सोद्रोमाफोरजों दासिमबो सुलाद लानो हायाखै। पासपर्टआव फोरमायनाय बायदियै आइजोनि न'आ बिटिएडिनि सिङाव थानाय उदालगुरि मेराबिलनि। आइजोआ इजराइलनि अभिभ मुंनि सोहोराव थैदोंमोन। दासान्दि गोथै देहाखौ बे सोहोरावनो लाखिनाय जादों होननानै खौरां मोनदों। दिल्ली पुलिस महापरिदर्शक रबिन थिबुबुआ आइजोनि नखरनि सोद्रोमाफोरखौ मोनथिहोनो गोबां दैदेनगिरिफोरनो खौरां दैथायहरदों होननानै मिन्थिनो मोननाय जादों। आइजोनि गासैबो फोरमान बिलाइ बायदियै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मेराबिलनि थं दं, नाथाय उदालगुरि पुलिसनि नायबिजिरनायाव दासिमबो मेराबिलाव नागिरनानै मोनाखै होननानै मोनथिबावनाय जादों। बे जाथायखौ लानानै जोंनि खौरांगिरिफोराबो मेराबिलआव गोबां फन कलजों खौरां लाहरो, नाथाय बेबायदि मेराबिल ओनसोलाव बायजो हादोराव थांनाय सुबुं मोनफेराखै होननानै फोरमान मोननाय जादों। लोगोसे दिल्ली पुलिसा बे जाथायाव साननो गोनां जादों आरो सन्देह बायदियै आइजोआ गुबुन जायगानि जानो हागौ होननानै फोरमायो होननानै मिन्थिनो मोननाय जादों। केरेला हादोरसायाव 3 NDABS जों सोमोन्दो थानाय असमिया लाइमोन हमजादों। बृहस्पतिबाराव केरेला हादोरसायाव आसामनि सा 3 असमिया लाइमोन NDABS उदखारि हानजाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरखौ केरेला पुलिसा हमनो हायो होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार पुलिस बिफाननिफ्राय खौरां मोननाय बादिब्ला असमिया लाइमोनफोरखौ लायनो थाखाय क'क्राझार पुलिसा दिनै केरेलासिम सहैगोन आरो बिथांमोनखौ क'क्राझारसिम लानानै फैगोन होननानै मिथिना मोननाय जादों। जों ट्राइबेल सुबुंफोरखौ अरायबो नेवसिदों होनना आसामनि मिस्टार इउनिभार्स गलाब्राबाआ दुखु फोरमायदों होननानै सुलुंनिफ्राय मोन्थिनो मोननाय जादों। बिथां राभाया बुंबावोदि बिथाङा
दासिमबो सोरखारनिफ्राय जेबो हेफाजाब मोनाखै होननानै मिथिनाय बादिब्ला बिथां राभाया बावैसो 24-25 नभेम्बराव थाइलेन्डआव खुंजानाय मिस्टार इउनिभार्स 2018 आरो प्र मिस्टार एशिया 2018 बिमुंखौ देरहाखांबाय। बेनि उननि समफोराव राभा बिथाङा इन्टारनेशनेल बडी बिल्डिं कम्पिटिशन मिस्टार अलिम्पिया होननाय मोनसे जोबथि इभेन्टआव बाहागो लागोन, जाय बिमुंखौ देरहानाया जोबोद गोब्राब थेवबो नायनि होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। थांनाय 29 नभेम्बराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बागानपारा होननाय मोनसे गामियाव PJACBM नि दखरा आफाद दाफुंनाय जादों होननानै खौराङाव मोनथिनो मोननाय जादों। भटार्स पार्टी इन्टारनेशनेलआ फैगौ MP इलेक्शननि थाखाय 200 रां खांदों होननानै ससियेल मिडियानिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। ससियेल मिडियानिफ्राय मोनथिनो मोननाय खौराङा गासै बर' माहारिखौनो सोमोनांहोदों होननानै सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे बड'लेण्ड खौरांनि दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।